दिनै जोङो लाफा दुगा फिल्म मोनसे रिलिज खालामदों आरो बे फिल्मखौहाय प्रडिउस खालामदों जोंना HP प्रडाक्शननिफ्राय बिथां हेरल बसुमतारी होननाय जोंनि चिरां जिल्लानि सासे लाइमोन सेंग्राया बे फिल्मखौ रिलिज खालामदों एसे स्क्रिप्ट राइटार हिसाबै आं दङ आरो डाइरेक्सन हिसाबै आंनो दङ बे लाफा दुगा फिल्मा जोंना मोनसे कमेडि फिल्म आरो कमेडिजोंनो जों मोनसे ससियेल एबा समाजाव थानाय जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय माखासे जेंनाफोरनि थाखाय जों मोनसे माखासे मेसेजनि थाखाय जों बानायनाय जादों जेरैबायदि जोङो जोंनि गावनि फरायनांगौ समखौ नागारनानै गुबुननि खोथा लानानै जों गुबुन जायगायाव गावनि खामानि नागिरना थांनानै गोबां जेंनायाव गोग्लैनाय अलखदाव गोग्लैनाय बेफोरबायदि माखासे जाबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै जों बे लाफा दुगा फिल्मखौ बानायदों बेखौ जोङो थांनाय बोसोरावनो जों स्टार्टिं खालामदोंमोन खिन्थु लकडाउननि थाखाय जों रिलिज खालामनो हायाखैमोन खिन्थु दिनैहाय जों रिलिज खालामबाय आरो खोब गोजोननाय मोन्दों जे गोबां रायजो राजा बेयाव सापर्ट खालामफैदों आरो गोबां नायगिरि बिथांमोना नायनो फैदों बेखौ नुनानै जों गोबां गोजोननाय मोन्दों आरो बे सावथुनाव जोंहा फावखुंग्रि हिसाबै दङ जोंहा मेन एक्टरनि रल खालामनाया जयेन ब्रह्म आरो एक्ट्रेसनि रल खालामनायाव जोंहा अखाफोर बसुमतारी बेनिफ्राय जोंहा बिलननि हिसाबै दङ जोंहा बिथां पिटारसन ब्रह्म आरो केमेरामेन हिसाबै जोंहा दङ जोंहा फंबाय संगित ओमफ्राय बिथांखौ हेफाजाब होदों जोंहा पिटारसन ओमफ्राय मिउजिक डाइरेक्टर हिसाबै जोंहा शशि लाहारी आरो बिथांखौ हेफाजाब होदों जोंहा शिबराज बिथां क'क्राझारनि बेनिफ्राय एडिटिं हिसाबै जोंहा पिटारसन आरो शशि लाहारी बिथांमोना सानैजोंनो खालामदों थ' खोब मोजां जादों आरो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय माखासे फुराना आर्टिस्टफोर जायफोरखौ जों बुंनो गोनां जागोन रिंखां बा रन्जित बिना बेफोरबायदि माखासे फुराना आर्टिस्टफ्रा बाहाय रल खालामदों थ' खोब हेपि आरो जोङो गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों जे गोबां रायजो राजानि अननाय आरो हेफाजाबखौ मोनबाय थायोब्ला जों दिनैनि थारिखआव जाबायदि लाफा दुगा फिल्म रिलिज खालामदों फैबाय थानाय समावबो जों बेनिफ्राय साबसिन आरो हामसिन फिल्म रिलिज खालामनो हागोन होननानै जों आसा खालामदों आरो बेवहाय जोङो माखासे मोनसे मोजां बुस्थुखौ नुनो मोन्दों जे लाफा दुगायावहाय जाबायदि जोंनि आर्टिस्टफ्रा रल खालामदों बेखौ नुनानै जों खोब गोजोननाय जे फैबाय थानाय समाव जोंनि आर्टिस्टफ्रा डेभेलपसिन जागोन बायदि जों नुहुरबाय थाबाय आरो खारन आङो 2010निफ्रायनो फिल्म बानायदों खिन्थु 2010निफ्राय फिल्म बानायनायाव दिनै जाबायदि आर्टिस्टफोरखौ लोगो मोन्दों आं बेखौ नुनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो थ' आसा खालामबाय जे जोंनि आर्टिस्टफ्रा गोबां डेभेलपआव फैबाय होननानै बे फिल्मखौ जोङो जाय बिथांमोना जोंनिसिम कन्टेक्ट खालामगोन जों बिथांमोननि थ्रुयै देखायगोन बिथांमोना जोंनाव कन्टेक्ट खालामदों जों कन्टेक्ट खालामोब्लानो बिथांमोननि जायगायाव थांनानै बे फिल्मखौ दिन्थिहैनायनि राहाखौ लागोन आरो आङो एक्सुवेलि लाफा दुगा पार्ट 2नि थाखायथ' कमप्लिटलि रेडिखा खिन्थु बिनि अनगायैबो आंनि गोसोआव मोनसे बेरखांबाय थादों दासान्दि जे आङो बर'नि जारिमिनफोर जायफोर जानानै थांनाय जाथायफोर बेखौ लानानै आङो फिल्म बानायनो गोसो जादों बेनिफ्राय बिनि थाखायनो आङो दासान्दि बर'नि माखासे जानानै थांनाय गोजाम जारिमिनारि लेखाफोर जेरैबायदि सोमदोन जोहोलावनि काहानि सिखोना जोहोलावनि काहानि आरो बिर दैमालु बिथांमोननि काहानिखौ आं फरायबाय थादों जे आंनि नाजानाया बेनो जे 2022 नङाब्ला 2023आवहाय आङो बर'नि सोरबा सासे बिर जोहोलावनि सायाव फिल्म बानायनो आङो थांखि लादों आरो आं चिरां जिल्ला बिसानि गाहाय नेहाथारि आं खाफाल गोनां होनना बुंजागोन मानो होनोब्ला दिनैनि बे प्रिमियार बे हाबाफारियाव लाफा दुगा बे बेखेवनाय हाबाफारियाव जायखौ आलासि महरै लिंहरदोंमोन बिथाङा हरखाबै फैनो हायाखै बेनि थाखाय बिथांनि बदलै आंखौ थिननायलाय आं बे बिबानखौ लानांदों आं गोजोनदों दिनैनि बे लाफा दुगा बे सिनेमाया बेखेवजाबाय आंनि आखाइनिफ्राय खाफाल गोनां आं सानो आरो माने लाफा दुगा दिनैसो बेखेवदों नालाय आंबो क्लियार नुजोबाखै बिनि पिक्सारखौ एबार नायनो होननानै आं फैदों नायनो होननानैसो फैदोंमोन थेवब्लाबो जोंनि बे बिसानि मानगोनां आफादगिरिया बिथाङा गावनो रल खालामदों हिसाबै बिथाङा आंखौ बे हाबाफारिखौ खाबु होदों बेनि थाखाय बिथांनिसिमबो आंनिफ्राय स्पेसियेलि थेंक्स आंनिफ्राय बिनो चिरां जिल्ला बिसानि जानानै आं रायजो राजानि अनसायनायखौ लुबैयो मानो होनोब्ला जोंनि बर' समाजाव गावजों गावनो हेल्प एबा सहाय होलायाब्ला गावजों गावनो नायलायाबा बेबो मोनसे थांना थानायनि खाबु थायो बे हिसाबै
जोंनि समाजाव गोदोनिफ्रायनो बेबायदि गामि ओनसोलाव बेबायदि श'फ्रा जाबोगासिनो दङ बेनिखायनो आङो दाबो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेयाव इनभल्भ जादों जिहेथु लाफा दुगा बे टीमा जेन साबसिन हामसिन खालामनो हायो बेनि थाखाय रायजो राजानि हेल्पआ गोनांथि आरो एक्सुवेलि आं आसा खालामो चिरां डिस्ट्रिक्टआवहाय फार्स्ट टाइम बे कमेडि मोनसे फिल्म बे जोनोम जादों आसा खालामदों थारैनो आं मोजां जागोन होननानै सानदों जिहेतु जिर'ल आंबो दं बे हिसाबै आं एसे आन्दाज मोनदों जे फिल्मा थारैनो समाजजों एसे माने गनायजाथाव जागोन होननानै आं आसा खालामो समाजनिथ' खोथा नंला बियो जास्ट मोनसे जाहैबाय मोनसे कमेडि मोनसे मिउजिक बा मोनसे राव जे बुस्थुखौ समाजा नायनानै मोजां मोनो मिनियो दा बेखौ लानानै जेन'बा लाफा दुगा मोनसे सिनेमाखौ बानायनाय जादों एक्सुवेलि आं बे लाफा दुगायावहाय बिफानि मोनसे रल खालामदों आं एक्ट्रेसनि बिफा जादों आंथ' मोजांखौनो मोनदों आसा खालामो आं जाहाथे फैबाय थानाय समाव लाफा दुगा बायदि जाहाथे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय मोजां बेबायदिनो जुदि कमेडि जुदि फिल्म बरननो हायोब्ला बा सोरबा ओंखारबावोब्ला दा नाजानाय थागोन आरो मोजाङानो जागोन होननानै सानदों एक्सुवेलि आं मोनसे खोथाखौ बुंगोन दिनैनि समाव दिनै लाफा दुगा होननानै बुङोब्ला मथा मथि 2 बोसोर थांबाय देग्लायसो बे जोनोम मोनबाय आसा खालामो आं बयबो रायजो राजाफोरखौ जाहाथे बे लाफा दुगा सिनेमाखौ गोसो गोरबोजोंनो बजबनानै लायो आं चिरां जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसन जानानै मावफुं आफादगिरि जानानै आं बेखौनो खावलायनो सानो अल बर' रायजो राजाफोरखौ जाहाथे नोंथांमोना जाथिनि राव आरो धोरोम बासियालासे हारिनि मोनसे हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जाहाथे हेफाजाब होयो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैबो बर' रायजो राजानिसिम सिबिनाय आरो अननाय जासिहरनानै